Boskangi talono ungnani thangi tongo Loksawa Chongbari abonon teinai lokorono phan karak khai bacharana bagai phan sotoni ongkorka tipramata abahaikano tini Boskangi Loksawa Chongbari no teinai kaisa Koglam Patna songkha o Koglam Patna songkha Sabromon Chaudhary para Amchaini Dono Chaudhary Cultural Hall nogo Boskangi Loksawa o candidate bachanai rono bahike kaplai khainai abono teinai Koglam Patna songkha o Koglam Patna phaimanja phaika TTA ADC ni CM Purnachandra Jamatia tei MDC Debojit Tripura tei manjaka Umashankar Debarma tei South District in charge Lemon Debarma no khoboi juda juda adang rao tungwangni against fight khaya chini odika ni bagoi si fight ma khanya live bo chung struggle khayo mane buini against hoya hachi chini Tripura saro baksa borok buchi je fight khaine mane wanjai bai fight ma khaine hi wanjai bai fight khaine nangya chini odika ni bagoi chung thansa ke fight ma khaine नेताजी सुभाष चंद्र बोस जे सामान्य बनी होता चीनी महाराष्ट्र के नेताजी सुभाष चंद्र बोस ना हिसाबा तुम्हें आमाके रक्त दाও আমি তোমাদের স্বাধীনতা দেব চীনী মহারাজা সাবা নিরব থানসাঙ্গি তোমরা একতা হও আমি তোমাদের অধিকার দেব আইসিবলে নিরবনি স্বাধীনতা আংরনাই থৈরদা নহি নেতাজি হুমানি जोंगे थांसांगि सिंपल एकता हो আমি তোমাদের অধিকার দেব চীনী মহারাজা সাও जों Tripura বিসি থানসাংদি চীনী অধিকার মানায় তিনি দন চৌধুরী পারানি অরনি স্কুল হায়মানো কাহা খাইদি সামানি চান্দির বাজারনি স্কুল কাহা নিনি বিলিয়নি স্কুল কাহানো বন্ধ খাইদি অরক খাইফেনি সায়াবলে जों চীনী অরক স্কুল কাহা নাঙ্গু গেতানি ওয়াজিরক জলেনি কবা জলিয়া বড় নবু মা বুজনায় non school no chung bondo khaibe oro kaha khaidi hnui chaya dini o am sayo hospital haya ngoi tongo ongonodi center haya tongo niro noro ni hage kaha khaidi dini choro phaifero lama haya manugu ama o national highway no thung tokha goi or jaga lama sana dihi hoyeble जों chini jaga lama nango boni si sable nge chini tuma oprat nongkhaba hani bangoi chung chini odikar no si chung sango bini community bai chung lorai khaibini kogya chini maharaja barbar chawo चीनी Tripura ओ लड़ाई ओ संग्राम हरक साफानो संग्राम खाई मा थैगला थैयानि नांगिया हाइके नुमानाय दिनै एकर्ड ओंखा Tripura था खामानि 2019 सिमि 2024 फाइव एग्रीमेंट ओंखा खरबुसो पुलिस बाय बुजावै थिखा Tripura थानि वार्का खरबुसो टक जावै थैखा केबो थैनि नांलै हाइछि संग्राम उमाहायके खाइदि पीसफुल के खाइदि जों माना चीनी महाराजा माने जुदु थानसां के जों मोहनो दिनै जों भोट नि जरावो तेबो स्ट्रंग के माबासनाय चीनी Tripura था वार्का जतनो स्पेशली जों सीपीएम नि जे परिवर्तन जों मा बुजनाय मा सानाय विगत 25 বছর राज्यो शासन खाइमानि परे चीनी Tripura सारनो जतनो से बरनि बिखरा खाइका मानिक सरकार भारत बसनि जतनि मुख्यमंत्री बिख्राफोर नै छाव बसु Tripura सानो बिख्रा सना माने नंगे छाया जतनि चाहिँ मानिक सरकार न Tripura सानो बिख्रा खाइका निनि पाहारो जिनि एमडीसी उमाशंकर साका देवजित Tripura साका रेगा तावनि पर्यन्त माकिरिबो बरनो बरनि दल थांया के मिছিল मिटिं हिया के काइसे स्लोगान बरनि नुइतो नारदि इनक्लाब जिनाबाद देहता भोट আসলে তুমি বাগছি इनक्लाब जिनाबाग बोध सेसले तुमी बाग बरनि ओ स्लोगानो शुद्ध मिसिलोसि मिसि जिनाबाग बोध पाइहांके सेस वाइफ सिंगनो आदर खाइ सुजुग सुबिदा रनि बाङै साखाबा तिनि समतल एरियाव जेबाबे उन्नयन नुगो सीपीएम रनि बासा तमाबा माने Tripura राज्य उन्नयনের बन्ना बयसे बांला बाय तमा हतां बावगुरो बाय उन्नयननि सि तामोसनाय वाटै नौबार फाइ लॉन टाइमनि हाय बहायके सि आसक दर के उन्नति हापु बरनि सीपीएम नि बासा नुक खाबले पाहारो मुंसा गरै स्कुल गरै लामा गरै जों दिनै एडीसी चालक दङै जों सिबो 1632 टा स्कुल ना टीचारनि काहा दङ ना जानला दङ ना दगार काहा दङ ना खिथाय दङ गरै जों ताबो अमत्रनो सोना लायनि बागै नो चीनी महाराजानि ओ फाइ चीनी एजुकेशन सेक्टर डेभलप मा खायने हेल्थ सेक्टर डेभलप मा खायने তিনি সিপিএম রক্ষা উন্নয়নের বন্যা বইছে বরনি ও বাউতা বাজি যে বাসন জনগণ বিভ্রান্ত খাইনি চিমিছি
tini chini di prasarok bo chung ma businai CPM bai te chini di prasarok te India ne chung chini di pramotha party strong mangnai bus kangmo bahai ne te bu strong ni se strong mangnai tini normal je instruction omani nirok report tiar khaidi collection khaidi chini সংগঠন ni hoite board level committee block level committee khadi PWF YDF di pramotha milibui kaha ke strong kaisa team sanadi joto jaga ne normal chung sanai ar WhatsApp group rok sanadi chung by time to time nirok connect nai ja or block committee ningui प्रत्येकता लोकेला अब चलि दं जों देखना माने गाय जों बरंनो बाहायके बुजायरोनाय जों अबनो जों फैलायरो मासालायनाय एक नम्बर ओंखा जिनि बुबाग्रा आगिबो साव जों फैला जाति उलो पार्टी नि सर तमानि बागै कारण जिनि जाति से कतर जिनि जाति से गरजा एवं अ जातिनो मोथांना निखला जों सिम्बल बाय कोनो दाइक्रे सिम्बल बतामाबा तिनी चिहु सिम्बल पाबोसन बुट मारनाय टॉर्च लाइट पाबोसन बुट मारनाय जे सिम्बल पंक्तोसन बुट मारनाय किन्तु पहिला अ सिम्बलसन रवै जिनि जाति मोथां जागनाय दे अ गगनसन मापिनाय अबनि बागैना चिनि बुबागरा बारबार स जिनि बागै पार्टी इम्पोर्टेन्टया सिम्बल इम्पोर्टेन्टया मेनखा जिनि तिप्रासा जाति इम्पोर्टेन्ट अबनि बागै जों जे जिनि बुबाग्रानि चॉइस कैंडिडेट न राजकुमारी न जों जयजुक्त खायै जिनि जे तिप्रासानि मानथाय अ दाबि न तबनानि बागै एवं अ दाबि न पार्लियामेन्ट थाङै सानानि बागै न जों बनो मारा होनाय अबंखा जिनि मेन को अबनि बागै जिनि बुबाग्रा बारे बारे साइतंगो जे नरक वानसुबि नायदि एमपी आसुक जागनसे तिनि नरै जिनि बुबाग्रा बिनि बरकनो एवं बिनि निजेनि बाहायनो रय होइदंगो जे पार्लियामेन्टआव अबनि बागै जों बनो बुट मारग्रा नाय एवं जों मावान सुकनाय जोंनो जे क'क्राझार दंमोन बिजेपि रो बा इंडिया गभर्नमेन्ट रो अ दाबिनो माननानै थांला जों जिनि कैंडिडेट नो जों पासलाय मारो होनाय अबनि बागै जिनि बुबाग्रा आगेबो सावो जों एलायन्स तखने उंनाय जखन जिनि एग्रीमेंट जों राइटिंग माननाय असमयसे जों बरकबाय एलायन्स उंनाय ठीक ना जों एतदिन पर्यन्त जों अपेक्षा खालामया যতদিন পর্যন্ত जों एग्रीमेंट माया ততদিন পর্যন্ত जों अर बरमुरा हाथाय कतर जों थाङै हांगार स्ट्राइक पर्यन्त चिन बुबाग्रा खालामया एवं ताबो नरकबो नुखा अमित शाहनि बिसिंथिबो नरक नुखा जे इंडिया गभर्नमेंट तामो साकाबा डायरेक्टली अमित शाह प्रेस मीट खालाय साका जे आगे चिनि तिप्रासानि जे तंगमनि बरंनि प्रति अनेक खामि अंखा अबनि बागै जों नायनाय जों तेबो बरंनो डेभलप खायनानि बागै जों साइटोकनाय एवं अ कग्रमानि बागै तिनि चिनि बुबाग्रा एवं चिनि बीके रांखल चिनि जगदीश देव बर्मा जारा तंगनाय चिनि लीडर बरक चिनि अनिमेश जत थाङै दिल्ली थाङै कायसा एग्रीमेंट उंखा सबाय इंडिया गभर्नमेंट बाय गोबां माबोरक ताबो क्वेश्चन खालायो नोंला अर तानि अमित शाहनि सुइक्रै अबाहायबो क्वेश्चन खालाय जाथु तिनियो जों तो अमित शाह बा एग्रीमेंट उनिया जों इंडिया गभर्नमेंट बा एग्रीमेंट तो ठीक अबनि बागै जों अर किरि थाइक्रै बरक जेहेतु जोंनो कग्रखा 6 मासनि बिसिङाव जाते चिनि अ जे मानथाय अ दाबि जों माननानि बागै जों मा बरंनो बिश्वास खालायै जों ताबो चिनि कैंडिडेटनो जयजुक्त माखाय जदि 6 मासनि बिसिङाव जदि खालायरे हाला तखने चिनि बुबाग्रा अब वानसुकनाय एवं जों अबनो सावो चिनि आंदोलन जों कोनो दिन मथागला যতদিন পর্যন্ত চিনি মানথাইनो जों माया नरनुखाना और एकदम क्लियरली सुइजा चिनि लैंड राइट जे चिनि जागा ताबो जों नुगो चिनि एरिया गो 70 या 80% बरफनि जागा जमियो चिनि হয় खास लैंड उंनाय হয় फरेस्ट लैंड उंनाय अबनि बागै चिनि बुबाग्रा नायो जे प्रत्येकटा एरिया गो प्रत्येकटा जागा गो जाति चिनि पाट्टा उंथो मानथों अथवा बिनि खास जागा हला ब अलॉटमेंट फना मानथों चिनि अबनि बागै फार्स्ट बिनि प्रायोरिटी लैंड राइट नरनुखाना सेकेंडली तांबा चिनि पॉलिटिकल राइट गोबां मा जागा ताबो दङ जे पॉलिटिकल राइट मानतमा अबबो सोंजामानि दङ जे नायदि पॉलिटिकल राइट मानि जों ताबो गोबां मा एरिया दङ जेमन जलाइबारि हाय दिनै बिश्रामगंज हाय अमाहाय जागा रग चिनि तिप्रासा कम
बुनि दफा गोबां अथ'सा एसटि सीट अबरंनो जों बाहायके एसटि सीट न जों बाहायके जों त्रिपुरा गोबां खायनाय अबो कायसा पलिटिकल राइट एवं बाहायके सीट बारि रोनाय अबो कायसा पलिटिकल राइट अबाहायके न सुइजारजा आर तारपरे आर कायसा दङ जे इकोनॉमिक राइट चिनी त्रिपुरा एलाका गो प्रत्येकटा लामा हामिया प्रत्येकटा एरिया गो दै करे कारेन्ट करे अबनि बागैनो चिनी बुबाग्रा नायो जे चिनी इकोनॉमिक डेवलपमेंट खायनानि बागै इकोनॉमिक राइट नांगौ अबनि बागैनो अबो सुइजारजा चिनी लैंग्वेज जे गोबां मा दङ अबनि बागै आं फुल सालिया चिनी सीएम साइ चिनी एमडीसी सानाय दैबो गाहाम के नरंनो जे अबनि बागै जों अबो दाबिनो माननानि बागै चिनी अ साखर ओंखा अ साखरनो जों जदि फुलफिल इमप्लिमेंट खानि थांला चिनी बरंनो जों मारहनाय एवं चिनी जे मानथाय दाबि अबनो जों तबनाय एवं अबनो जों वानसुगो चिनी बुबाग्रा साव नासिं वे अ थानसा जदि तङै जों जदि नासिंमानि तंख्ला चिनी मानथाय दाबिनो जों माननाय अ कवननो जों प्रत्येकटा एरिया गो प्रत्येकटा बरंनो जों मा बुजाय रोनाय चिनी बागै सिम्बल इम्पोर्टेन्टया चिनी बागै त्रिपुरा इम्पोर्टेन्ट चिनी बागै चिनी जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अबनो चिनी इम्पोर्टेन्ट हनि जों प्रत्येकटा बरंनो मा बुजि रोनाय दिनै सीपीएम राव फाय गोबां मा तामनाय नरनो हाया हाया हनि सानाय किन्तु नों बरंनो नायदि एक समयाव सीपीएम बाय कांग्रेस नायले सिमाया तांले ब्रक मित्र बंधु मिथाका बायके ब्रको कायसा जस्ट पॉलिटिकल गेन नि बागैसे जोंखला नायो दिनै त्रिपुरासानि मानथाय सप्तानि दाबिनि बागै जों पार्टिया जे पार्टी खुंथुङरो जे रमानाय जों ब्रक बयने एलायन्स जों आगिबो साजा अबनि बागै दिनै ब्रकले दिनै तांनाय गोबां मा हे तांने 25 বছর যখন सीपीएम चालुबाय थांखा अ समयबो जों नुखा ब्रक बाय दिनै कांग्रेस कोनो दिन एक बार कथा लागिया जुट आमल हनि सागै प्रत्येकटा एरिया गो सीपीएम ब्रक 25 বছর चालुगला तांला आरो बंधुमान अबनि बागै ब्रकनि करमनो जों जवाब मा फिरुनाय ब्रकनि करमनो जों मा बुजायरोनाय दिनै जारा त्रिपुरा सातुंनाय थानसाङै जों ताकलाय दिनै महारानी न बर जों बुट रहै जिति रहै जों पार्लियामेन्ट न त्रिपुरासानि मानथायनि अधिकार न दाबि खालायनानि बागै एवं तबु मायाफोरनाय नरक दले पाले और फैलेमा बागै तामनि माखा जों सायमानो बोसकांनि 26 एप्रिल जोंनि लोकसभा इलेक्शन इस्ट कन्स्टिट्यून्सीनि आजा जोंनि कैंडिडेट जोंनि महाराज कुमारी जोंनि बुबाग्रामनि सोयंबिं बायग्रा बट नरनि कैंडिडेट नंयो कन्स्टिट्यून्सीनि पुलियानो कक्ते सानाय जों मेन टेर फैलेमानि नाके जोंनो इंचार्ज नंयो साउथ डिस्ट्रिक्ट इंचार्ज नि जोंनो चंग रहा पार्टी থেকে जों जे इलेक्शन पायसा जोंनो नलि दंनाय और साउथ जों दंनाय जे मानसा दंनाय ताई नंयो साउथ डिस्ट्रिक्ट থেকে गोबां भोट जोंनि कैंडिडेट नरनि कैंडिडेट रुबै जों बत आइनो कप्लाइं जानो आइपनो तेबो गोबां भोट बाय जों बन पायरावनाबो जों कैंपेन खालामो के मेन तो तबक जों इलेक्शन खाय थांगा के जों नुजागौ मेन प्रथम गाव जों तो मिया नर लिस्ट दं खाना कोऑर्डिनेशन कमिटी नं नरनि बंखाना नर पासनि आ लिस्ट नु बैखा कोऑर्डिनेशन कमिटी लिस्ट प्रथमत इलेक्शन कमिटी के मा खालायनाय आनसाइटेब जिन सीएम सा बुंदे नंनो को गांसे खानाय हेबानो मूलत प्रथम के इलेक्शन कमिटी मा खालायनाय नंनो प्राय 24 ता बिसि दंनै आं जोंनो सुनाय माने नि दादन दैनो 24 ता बिसि दंनै प्रत्येक बिसिनि बर खबै तायो जे कोऑर्डिनेशन कमिटी नि आमनो खबै ता इलेक्शन कमिटी मा खालायनाय आबो दंनो जे कन्स्टिट्यून्सी वो बर जे इलेक्शन पायसा आवता मा बागै टेक्स तो मेन बुट कमिटी मा खालायनाय आबन बागैनो नरक जों दाव थांमाया गनो नन बयनाय खाना बा तिनि बिसिङनो प्रथम इलेक्शन कमिटी खादि ताय आ इलेक्शन कमिटी रं थाङै प्रत्येक बुट कमिटी मा खानाय बेसकां सालो जों नंनि जे इलेक्शन कमिटी बुट कमिटी रते आसु फिनाय बबाम जे प्रग्राम खायनाय तामो खायनाय बजारा थाङै बरसिन के दुर्बल दं आरो थाङै जों मा हाबैनाय दुर मा खायनाय दारा बुजियां तो हताव फानो बरमा बुजंनाय अबन जिनि सामु दाबु मेटे केसे को गोबां बरनङो सोंजा मानो बा नर सोंजारि दंनाय मा दङ
যে সাবন বুট নাই মিন্স বই সিম্বল বুট নাই সিম্বল তো বিজেপি সিম্বল আন্ধ্র তো ইয়া পদ্মবুবার তামনি মাকে আগে যে মরা সাই ফাইল যিনি ত্রিপুরাসার উনি ফিনান যিনি ত্রিপুরাসাनि সেফগার্ড যিনি দফা খাनग्रानि बागै जे पार्टी सिङारि देनो रोंनाय जों बर'बाय थानाय पार्टीनि जे सिम्बल इम्पर्टेन्ट या ত্রিপুরাसानि जे सिगां दाबि दामानि बागै इम्पर्टेन्ट जों दिनै ताङै बर'बाय हाके थाङै मा दं जों सेभेन किसु दिन सिगां एग्रीमेंट जागा दिल्लीआव आ एग्रीमेंट दङ ताबा एकर्ड दङ जों दा इमप्लिमेन्ट खायनो होनगे गभर्नमेन्ट अफ इंडिया दाव साब जाबाय दं होनगे दा बिजेपिनि आबो दा बर' जोंनाव जोंनि जे आदिन एग्रीमेंट खायनो आबो बर'बायनाय जों दा बर'बाय एटलिस्ट अल लोकसभा इलेक्शन जों आबो बर'दाव गथावै जों दा सामु खायनो दिगि थाङै मा दंलाय दा बरे बुंसं बे कनफ्यूज दांनि जों जिन जागा दंनाय बिजेपि जा दंनाय जों बिजेपिनि थाङिया शुधु जों जिन दाबि दान बागै उना बागै जों दिनै बिजेपि सिम्बल थाङै बुरनाय मा दङ आव सिनि बासन हामग्रानि बागै आबागै बं जागा बर दंनाय जिन जागा जों दंनाय प्रत्येक बुथ अफिसाव सिनि अफिस दंनाय सिनि फ्लेग दंनाय बं फ्लेग दंनाय बं अफिस दंनाय आमति गेंनाय मिलि बिसिवै अल लोकसभा इलेक्शनाव जों पारमान थाङै दाबो बुंसं मान कनफ्यूज दांलायनि दा बुजियां दंनाय जों तो प्राय एक मास सिङावनो दंनाय ब गामियाम जायो जे उइक दं दुर्बल दं रगा आमरक একটা जों एक लिस्ट खायदि जों आरो सिगां थानाय आगान नगराव थाङै जों बुजावनाय जेबो बुजियानो आते हेगोन जों इलेक्शन एक मास आं अको गोजाम बुंनाय जे बस्तांनि सायाव जेफ्रो इलेक्शननि जे रिजाल्ट अंकफ्रो नौनिया 39 मन'आव प्रत्येक बुथ सेन्टाराव जोंनो गोप्लायथों जोंनि जे केन्डिडेट गोबां बुथ मानजागोननाय नै आरो माने मोनसे बिसास दं आबाखै जों दले पालेसो सामा खायनाय जेहेतु आं वाइ केपनि फायनोबा बिजनेस सिगारं गयनाय सिगारं सामबांनाय हेसियो खेबो सिगारं सामगंलांनाय जों बुस्थांसोथ' आसुबाय दाम खायनाय खाया बिजनेस वाइ केपआव बाय जों कक सालायो जों आबो कामजगरि खायनाय आमसे कक साबिनो बबका आइलथों देब्रा मथा वाइ केप बिदाबो आइलथों जोंनि केन्डिडेट गोबां बुथबाय गोबाय नांथों हामबाय नोंसिना आंनो खायथलायो ओइ नर तामनि बागै बिजराखौनो मारमना हेनि आंनो खायचामसे ओइ बन्दाराव नेहनि होनबो बिथं बक साइसे माया कारण बखौ मारमनाय हिन्दी के मारमनाय आय साबो रम हिन्दी तंगा साइमे तामनि बागै रम हिन्दी तंगा तांगे बिजराखौ थाङो आफरो जेनाबा थाङिने इब्रासाराव अ हावा एकदिनो संख्या गोबां दंमोन आबो ऐतिहासिक कारणे आयं नानि बरफ फायजाय संख्या कमनि थाका ऐतिहासिक कारणे जोंनो बाव जागा राजनीतिक पावर तो जे फिरो गई मार नाय नै सामने आकोनो से बिजराखौ मारमनाय बिजराखौ कसो तुरि थिने मुसु गलांदा आं द फरमनि बागै कक साना थांमोसे चम्पकनगर থেকে जिरानिया থেকে আগরতলা आटबल थांगैनाय आ पिसकुतु मसिद जुता हाके तैजा यागो जुता काखे यागो थुपु होननाय तो पिसकुतु गायनाय आंदोलन खालामदों जायखा साबनि बागै निनि बागै जे गाहाम साना दं जेल सब दिहैनाय मारो मिथा आयो आंदोलन खालामदों ओम हाय जागा सगुदों क्या साकानि पलिटिक्स साकाव गाहामखौ फुनुगुना जोंआबोनो उ दै रगो आ दागिना कपाल गोजों फिलिक नुबाय और आ दंगोनिया हाजोगा आ पुखिरिओ बा आ दै रगो साननि कग्रै जों साइबाना नांनाय ब पुखिरि दै आ तम ब दैयाव थारगांगा आमानाय ब नेतानि लगी दंगांगा जों सिनि डिमान्ड माननाय ब नेतानि लगी दंगांगा जों फकर जानाय आबो जों जथेष्ट फकर जानो फैया जों आबो ताबो सिनानि नांखा जोंनो एकमात्र मुक्ति रिमानाय सिनि बुबागारा हानि बागै जों आ ककनो सब समय मुतुना रगनाय बसगांनि इलेक्शनाव मुकुम चेराबैनाय चिनि कैंडिडेट तो संजलिया ना बोले चिनि कैंडिडेट तो जलिया ना बोले हामदा बोले जों बिनु पुरो पुतुमा जानाय बबा गाराबो कं साइतमो जलि तुमुंनो बबो जलि थांगिने कक मा सान्या इब्रा सानि बागै कक मा साया चुपखा तंनि ने जाय तन्ना खांगे ब आजागा बातानान बागै एमपि नि आजु तंला लगलगिनो सैने दुलियान सिने रिजेन दिन नगरि फैनाय इब्रा सानि कक मा साया के आजुगै ब आराम के साइ तंला ओ कक कसा मुतु नरदे ते पुतु खलानि हानि बागै से बबगारा ओ बरफनो ओ बिनि बायनो प्राति हिसाबै रुओ ini debuji no pano reka uma sogo no pano reka जों रिजेन ओनसोल के ताम दंना प्रो पासमन परे मरा सकदा रिजेन सिरि रुजुलिया जों द एकदम तंगे ता पारा खारि दंगे दिलिओ बिजिबि चिपासं के दिलि आतो नारि तो ने लेम बि चबो आर तो बुआ तारमाना दिलिओ जों दा एदिसिनि के खुमुलुंबाय आरिबा एमएलए रखा को तो मनो एमपि के दिलिओ मानो
왜 너는 꼬는 탕 내동만 했냐 때는 왜 탕고는 벌어 나중만 라 승부도만 나중만 했나 봐 생각을 걸어먹고 안 되더라 마당 좀 나고 치레구나 이리로 에 아바하이 응이 동이 맨야자 로글로글로 수이즈케 펜 군나자 수이즈케 라이트 오므나자 게 리로로 하지만 그 원하는 진다들의 이상한 소보는 무궁 제르의 레냐이 पास खालायरो हलागेरा चिनि कप चिनि डिमान्ड मानन बदे आशा खालायो दर कतनो बुझि खाना ए ओ मा हाइगनो थांगनो आरो जदि कोनो भुल बुझाबुझि बा कोनो बुझिनान दंको गंगे मास कासेन उपर समय दंको जों देबो फाइनाय चिनि लेमन थाजोंगो किसा साइकलांखा इलेक्शन जरा दर बयतनो हने इलेक्शन जराया थियासां दर बयतनो इलेक्शन जराया थियासां दर बयतनो आरो थाइना आरो कम मुजाका